मैयानि बायदिनो मेथडै दा मोनथाम नाम्बारनि माल्टिप्लिकेशनखौ आं खालामनो सानदों दा मोनथामबा जेरै 1 2 3 इजि नाम्बार लानि जेन काउन्ट खालामनायाव फिसा फिसायै मोनो ना 1 4 3 बेनि माल्टिप्लिकेशन दा माल्टिप्लिकेशना 3 डिजिटनि ना 1 गेजेराव 2 दङ बेखायनो मोननै बोगोन बे 3 बेखायनो 3 मोनथाम बोगोन नैबेयाव 1 दं 1 बोगोन 4 1 2 3 4 बेनि उनाव मोनबेसे दं मोनथाम 1 2 3 दा नैबे खनानिखौ मोनसे बेनि उनाव नैबे मोननैजों ओरैजाय काउन्ट खालामगोन बेनिफ्राय बे मोनथामजों जागोन ओमफ्राय नैबे मोनसे जागोन होमबा नायदो 1 2 3 4 5 6 7 8 9 9 नालाय 9 लिरदो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 18 ब्ला माने 8 खौल' लिरगोन 1 आ उननिजों प्लास खालामदेरनांगोन ओंखायनो थांबाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 5 1 remaining 1 2 3 4 5 6 7 1 आ 1 जाबाय होमबा बेनि माल्टिप्लिकेशना जागोन 1 7 5 8 9 जादोंना जायाखैना इदिनो 1 2 3 1 4 3 3 3 जा 9 3 2 जा 6 3 1 जा 3 4 जा 12 1 8 9 4 1 जा 4 3 2 1 9 6 8 6 5 15 5 1 remaining 6 7 1 माने 1 7 5 8 9 होमबा कारेक्ट जादों एन्सारा